बयबो एला ता माने सोरखौबो नुसिगोन र' हेलो लोगोफोर दैमारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाबाय जोंनि गामियाव सासे फंबाय दङ आरोना ओमफ्राय बे आरो जास्ट ट्राइ खालामबायसो थादो ओमफ्राय बे माखासे दल दामगोन ओमफ्राय नोंसोरनि थाखाय शेयार खालामसै सोलोंथोथ' नोंथांमोननोबो सानबाय शेयार खालामनानै थ' बिदिब्ला भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै ओमफ्राय मा होनो रोजाब इखो नों माने बेसेबां देससो जाखो सोलोंनाया 11 दिनसो 11 दिनसो ने 11 दिनल'सो ओमफ्राय जास्ट 11 डेसल'सो जादों आरो सोलोंनाया ओमफ्राय मा सोलोंदो माने थायो नङा स्किल थायोना मा स्किल आंथ' मिथियाबो माने माबायदि मोसाग्लांनाय बागुरुम्बानि स्टेप ओमफ्राय मोसाग्लांनाय न' ओमफ्राय दा नों फार्स्ट टुगल हबेखौ दामगोन आरजनिखौ दे दाम नैथिं लोगोफोराबो जना दंसोयो आरजनि आरोना मोजां रोंबाय माथो नोंसोरबो सोलोंजा जि बरिया माबा रोंबायानो माथो नोङो रोजा आरजसो दामनाय नायनांगौमोन नोंसोरनाव आरज लानायाव दायो नायनो हागोन कारेक्ट बरिया जाखादो बागुरुम्बा बे मानिमोनलाय रोजा बागुरुम्बानि मोसाग्लांनायनिखौ दामखांबाय ओमफ्राय दा मानिखौ दामगोन आरजनिखौसो दामबाय ओमफ्राय मोसाग्लांनायनिखौ दे दाम जास्ट माने 11 डेसल' सोलोंनायमोन आरोना नाथाय जास्ट 11 डेज सोलोंनायावनो बेखिनिखौ जथेस्थ' हादों आरोना फंबाया स' गोजोननाय मोनबाय जाहाथे फिउचाराव थांनानै जाहाथे मोजां दामगिरि जानो हायो जास्ट 11 डेसल' सोलोंनायमोन न' राजा बेयावनो बहुतखिनि रोंबाय आरोना गिरुआव सोलोंनाय आरो गिरुआ जोंनि रौता ने ओमफ्राय इयाव जास्ट 11 दिनल' फोरोंनायमोन ओमफ्राय बेयावनो एसेबांखिनि रोंबाय आरो मोनसे रोंदो बागुरुम्बानि ओमफ्राय मोनसे आरज मेथाइनि ने जोंनि बर'नि आरज मेथाइनि ओमफ्राय आरो मा थांबावो आरो बैसागुनि मोनसे हायो बैसागुनि जास्ट सोलोंदोसो बेखिनियावनो बहुत हाबाय आरो दे इखौ बे बैसागुनिखौ एसे दामना खिथि हा
लोगोफोर दिनैनि भिडिअ बिसिमनोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं दे बाय बाय बुंदो सोबो बाय बाय इथिं बागुरुम्बाखौ दामाखैलै बागुरुम्बाखौ दामाखै ओमफ्राय दै दामनाया मामोन होनबा मोसाग्लांनायनिसो अ दै दामनाया मोसाग्लांनायनिसोनो दे बागुरुम्बाखौबो दामबावब्रा सोलोंबाय आयो बायना स' लोगोफोर एसेथ' गोरोन्थि जाखागोन खिन्थु एसेबांखिनि उन्दैयाव जथेस्थ' रोंनायाथ' बहुद गिदिरनि बाथ्रा स' गेजेर गेजेर मायाबा थालांनो हागौ आरो गोरोन्थि जाबा निमाहा होबानो जाबाय ने गोरोन्थि जाबा निमाहा होबानो जाबाय स' बियो बिनि बिफं जायो नों बिफं जायो बिनि किउटि पाय किउटि दे राजा माखौबा बुंदो बाय बाय दे